अबा नायदो आंना जि जाखुमागोरखाबाय आं खुलुमबाय बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम सिगांग्रो खुलुमहरबाय ओमफ्रायो दिनै आं जानो नागिरदों सब बानायनानै आलुनि सब ओमफ्रायो नोंथांमोनजोंबो एसेबावनो शेयार खालामनोसैलाय होननानै फैलायबाय भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय सबा जागोन आंना अमा बेदरनि एकदमबारे जानो लुगैथारदों अमा बेदरनि सब ओमफ्राय दुन्दिया माबा खालामसै माने दुन्दियाखौ साटनि बानायसै ओमफ्राय सस होनानै जा गोथाव जानोसै आङो ओमफ्राय बोरै बोरै सबखौ बानायो माने आं बोरै बानायगोन नोंथांमोनजों गासिबो एसे एसे फिसा फिसानो शेयार खालामलांबाय थानोसै भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांदो ओमफ्राय अमा बेदर गोदागासिनो दङ हंनाया थांनि ओमफ्राय आलुखौबो बयल खालामखाबाय आङो दायो सिफ्लेनानै माने संनांसिगौ आरोना एवनांसिगौ अमाखौ फिसा फिसा खालामबाय पिस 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 खालामबाय अमा बेदरखौ गोरलै गोरलैसो बानायोना बिनिखायनो आरो दा एसे एसे फिसा बानायबावगोन देद्रायबावोसो बियो आलुआबो रुगासिनो नै आलुआ नै आंना आलु रुनाया जाबाय सिफ्लेनोसै बेखौ संख्रि एसे लागायसै मोजां जाबाय नै आलुआ अमा बेदराबो नै अमा बेदर आलु दाखोरा Bila?
जाबाय आंना आलुआ मस्लाखौ एड खालामसै जा खस्थ' जा गिदिर जासिगोन नै सबा आंना जा मोजां जायो गुदुंना बुस्थुआ ओंखायनो माबादों आंसो दोनदोंलै दासो बेखौ मोनसे मोनबाय गासिबो बानायनानै लाग्रोजोबसै
अमा बेदरनि बिराद गोथाव जासिगोन बे सबा एसे दोनहाबबा गोरा जायो राखाङो राखांबा मोजांसिन जायो बानायनो लगे लगे बानायबाथाय माबायो जा साइज जाबाय कालारा दंबावोसो नै नै आंना सबा सुजिजों एवबा बिराद मोजां जायो ओमफ्राय गावनो नागिरो आरोना बेनो बाथ्राया जा मोजां जाबाय सबा नायदो आंना जा मोजां रेडि जाबाय माने माखासे दोनबाय आङो आइनो बेखौ आं जानोसै सस लाबाय दुन्दियाखौ बाथोन साटनि बानायासै आङो बेबायदिनो जानोसै होननानै पियाजखौबो हानानैसो लाबाय ओमफ्राय जानोसै दे आं जा लुगैबाय माने थरनै जाबाय आङो लुगैथारनानै थरनै जाखुमागोरखाबाय आं अमा बेदरनि सब Tahu tak?
Sao cứ thử đấy. Banana sa selesai. Banana waktu tu sangat isi loh mana. Nang waktu ada sesi banana. Banana jaga tahu. Enggak sibuk setelah nung tak aja benar. Kawan. Dạ cứ thôi dạ không bang. Ada kurang malah lebe. Jadi ini video ang balana bahay na subscribe boy ko bye bye.